माइ हानो नागिरदों दिनै स' नोंथांमोना बे माइ हानायखौ जोबनायसिम नायलांदो। थुदो बिदिब्ला जागायजेनसै। जोब्बाय नामा? मोनसे ओइ दागसि जोब्बाय र'। आरो दंबावो। बेयाव बाहायल'खाय आङो जोब्बाय जागोन। Mana sakit lomba kadang-kadang, naik ke, bahan nahan lah.
नै बिथाङा जोबोद नथि बिथाङा मा होनो नै बावखा लाना फैदो बे बावखाया दोनथ'दो बैनिफ्राय बिफाया रोगाना होगोन ओइ नै बिनि बिफाया बे बिफाया माने माइखौ दा सरगासिनो दोङो बे रोगाना फैगोन बेखौ बेयाव लागायनायाव लागाय बेनिफ्राय बिथाङा साइकेलजों रोगागोन आरो नै बिथाङानो नाय लोगोफोर जोंनिथिं माइनि थिखौ बोरैहाय सरनाय जायो
Ayo, bayar kenapa? Ngasih kenapa? Kamu dia? Mana? Logoफोर माने दे जोंनि माइ रोगानाय आरो ओमफ्राय हानाया दिनै जोबखाबाय आरो रोगानायाबो दिनै जोबगोन जोंहानि फादारा बाबाया रोगागासिनो दङ आरो मोथैखौ सरगासिनो दङ आरोना दायो रोगागोन बियो बाहायल'सै बेखिनिया रोगाखांनाय थांखाबाय बेफोरखौ रोगाखांखांबाय बेखिनिया बायदों आरो जोंहानि आइयाबो माबा माइ रोगानो थाखाय एकदम फैगासिनो दङ आरोना बेबो बाङाय रोगागोन उनाव बेयाव लानानै रोगागोन आरो बियो बेनो आयै माइ रोगानाय दं दे थाब खम ला Này, anh đi ra xin đường đó, làm custom này. Đây là phần. Này, xe là